हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन दाखालि साननैसो सिगाङाव पोस्ट ग्रेजुएट M.A. M.Sc M.Com थार्ड सेमिस्टारनि फर्म फिलआप खालामदोंमोन नङा होमबा? जोंहा दानिया बेनिनो एडमिट कार्डआ फैबाय दे। नोंथांमोना गाव गावनि मबाइलावनो डाउनलड खालामना लानो हागोन। जोंहा सार्भार डाउन जायो नालाय नोंथांमोना बेखायनो थाबनो दानो डाउनलड खालामना लाबानो जाबाय। नङाब्ला उनावहाय एग्जाम खाथियाव नोंथांमोना डाउनलड खालामनो नागिरबाबो हानाय नङा। बेखायनो दानो गाव गावनि मबाइलावनो डाउनलड खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डारनि थार्ड सेमिस्टार PG एग्जामिनेशन प्रग्राम 2024 जोंहा नभेम्बरनि 20निफ्राय जोंहा जागायगोन एग्जामा नायबानो जाबाय नोंथांमोना। जोंहा जाय बिथांमोना बड' लादों बड' मेजर लादों बड'आवहाय नोंथांमोना मास्टार डिग्री खालामगासिनो दं बिथांमोना जोंहा 22 थारिखनिफ्राय जागोन नालाय बड'निया नायबानो जाबाय नोंथांमोना। जोंहा रेगुलार आरो एरियार मोननैनियाबो एडमिट कार्डआ फैबाय दे नोंथांमोना डाउनलड खालामना लादो गाव गावनि मबाइलावनो। एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय लिंकखौ आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनो हागोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुयोबानो जाबाय। दायो आंनियावहाय इउजार ID आरो पासवर्डखौ होनोसै। नोंथाङा जुदि पासवर्डखौ बावबायब्ला नैबे I/फरगटआव थुबानो जाबाय। बेयाव थुनानै होयोब्ला नोंथांनि जिमेलखौ थुनानै होनांगोन। नोंथांनि जिमेलखौ थुयोब्ला नोंथांनि जिमेलावहाय गोदान मोनसे पासवर्ड थांगोन आरोना। नोंथांमोना जुदि पासवर्डखौ बावबायब्ला बेयाव थुदो। दायो आं आंनि जिमेल आरो पासवर्डखौ होनोसै। दायो आं आंनि जिमेल आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामबाय। नोंथांमोनाबो लगइन थुबानो जाबाय बेवहाय। जोंहा लगइन खालामनायाव एसे गोबाव लानो नागिरो दे। जोंहा सार्भार डाउन जाबा गोबाव लायो। जोंहा सार्भार डाउन नङाब्ला जोंहा थाब जायो। बेखायनो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलडखौ थाब खालामना लाबानो जाबाय। जाहाथे उनावहाय जेबो प्रब्लेम जायै बायदि। दायो आंना लगइन जाबाय। लगइन जायोबा बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन दे। नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बेयाव फैजोबगोन। दानिया नोंथाङा एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबे एग्जामिनेशनाव थुदो। दायो आं एग्जामिनेशनाव थुना होबाय। बेयाव थुनानै होयोब्ला नोंथांमोना दसे नेबानो जाबाय। नेयाव लडिं जागोन बेखौ ओंखारनो होबानो जाबाय। जोंहा दायो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबे एडमिट कार्डआव थुबानो जाबाय। नैबे गोजा कालारनियाव आं दायो थुना होबाय। बेबायदि थुनानै होयोब्ला बेबायदि लडिं जागोन। नोंथांमोना दसे नेबानो जाबाय। नै लडिं जागासिनो। जोंहा सार्भार डाउन जायोबाथाय बेबायदि जायो दे। नोंथांमोना थाब खालामना लाबानो जाबाय। बेखायनो बेबायदि लडिं जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना गाहायाव थांबानो जाबाय। गाहायाव थांनानै नायबानो जाबाय। बेवहाय थार्ड सेमिस्टार लिरनाय नुदोंना नै M.A. हनार्स थार्ड सेमिस्टार। जोंहा बेयाव नायबानो जाबाय। रेगुलार आरो एरियार मोननैनाबो ओंखारबाय नालाय एडमिटआ नोंथांमोना दाना डाउनलड खालामबानो जाबाय। नै डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे एडमिटआव थुबानो जाबाय। एडमिटआव थुनानै होयोब्ला नोंथांमोनाव मोनसे PDF डाउनलड जागोन। दायो आं एडमिटआव थुनानै होबाय। जोंहा दायो नायबानो जाबाय। नै जोंहा डाउनलड जाबाय। डाउनलड जानायनि उनावहाय बेबायदि ओंखारबाय। नोंथांनि फटक नोंथांनि QR क'ड फैबाय। नोंथांमोना बेबायदिनो डाउनलड खालामना लाबानो जाबाय। डाउनलड खालामनानै नोंथांमोना A4 साइजआव नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै एग्जामखौ लिरहैबानो जाबाय नोंथांमोना। जोंहा एडमिट कार्डनि गाहायाव माखासे एग्जामनि रुल होनाय दं दे। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। नैबे रुलखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। जोंहा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट्सखौ मोनबाय थानो हायो।